वेलकाम बेक टू माय न्यू ब्लग रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय दिनै जों माइ सौनो लांबाय आरोना ओमफ्राय थारमाने माइआबो न'आव गैथ'वा दा जा आबलानाव लामहैदोंमोन आरोना जानाव सान्दुं नाङैनि थाखाय ओमफ्राय जों दा नै वाइफजों आंजों थांनि स्कुटिजों थांनानै ओमफ्राय ससेनिफ्राय माइखौ लांनानै सौनो थांसै आरोना जों नेगासिनो थांनो ओमफ्राय सलाया बांना दागा नांजोबनाय जिरायलायनाय थ' होमबाबो थांसै बिदिनो ओमफ्राय आंना थारमाने भिउसआ इमान जायाखै नालाय ओंखायनो आङो माने भिडिअखौ इमान बानायनाय जायाखै आरोना रायजोफोर थ' नोंथांमोना जुदि सोरफोर मोजां मोनोबा प्लिज अननानै शेयार खालामना हो भिडिअफोरखौ स' दिनै ओरैनो मनथामसो जागोन आरोना माइआ ओमफ्राय जों बेखौनो सौनो लांसै आरोना थ' नोंथाङा मा बुंनो दा थ' आङो थारमाने माइ सौनायाव थांफागोनल'सो आरोना ओमफ्राय टटेलि खामानिखौ इसे दांजोबगोन आं दुगैना लाखाबाय इसे दांजोबगोन आरोना इसे माइनि माबा मिलाव लांबाथाय दांग्राया आरोना ओमफ्राय मोनसे प्रब्लेम जागासिनो जोंनिया थारमाने गारिनि किस्ति आरोना डेटआ बारदोंमोन खोमा मारिनाया ओमफ्राय सानसे बारदोंमोन आरोना इयावनो थारमाने लेट जानानै फैसा दानना लायाखै दा एप्सनिफ्राय दानना हरनो होफादो दा दाननो हायाखै जे प्रब्लेम जागासिनो र' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ नैबे सोरबाबा नै रायजोफोर आं दा नै टाक्साल एप्सखौ डाउनलड खालामना लाखांबाय आरोना दा आं डाउनलड खालामनानै दा बेखौ रेजिस्टार खालामना लानांगोन दा रेजिस्टार खालामखांनायनि उनाव आं दा 20 कइन्स मोनगोन आरोना बेयाव गेलेनो थाखाय थ' बे 20 कइन्सखौ आङो बे गेलेनांगोन मानो होनबा बे एप्सआ लाकि द्र' बायदि आरोना आं दा स्टार्ट खालामसै स्टार्ट खालामबाय दा नै प्लेयाव गेलेनांसिगोन आरो आं दा प्ले थुबाय नै टाक्सालनि माबा फैबाय दा प्ले नाव थुनानै आं खेलाखौ गेलेनो हागोन आरोना बेयाव गासै 9टा नाम्बार दङ आरोना 0निफ्राय 9सिम बे 0निफ्राय 9सिमाव नोङो माबे मोनसे नाम्बाराव बेसेबां कइन्स होना गेलेगोन थ' गेलेनायनि गेजेराव नोंथांनिया जायखौ सायख'दो बेयाव जुदि 5आव होनानै जुदि 5आव लाकि द्र'आ नांदोंबाथाय नोङो 9 गुना मोनगोन आरोना बेनि उनाव गेलेखांनायनि उनाव नोंथांमोना बे पेमेन्ट हिस्ट'रिखौ नायनो हागोन नायनानै नोंसोर बेसेबां दिहुननो हायो बेसेबां सोदोंमोन नोंथांमोना बिनि हिस्ट'रिखौ नायनो हागोन आरोना बियो मोनसे जोबोद मोजां आर्निं एप्स आरोना रायजोफोर नोंथांमोना बे एप्सखौ गेलेनोब्ला आंनि डिसक्रिपसनाव लिंकआव दङ बेखौ थांनानै डाउनलड खालामना गेलेबानो जाबाय आरो गोबां रां खामायनानै थाबानो जाबाय रायजोफोर लगिनल'सो जाबाय थायो थारमाने एप्सआवबो दाननो हायो आरोना गारिनि फाइनेन्सखौ ओमफ्राय दा थारमाने लगिनल' जाना थाबाय थायो गिदिंबाय थायो दाननो हाया नै एग्रि जाबाय थायो ओमफ्राय दा दाननाबो लाङाखै कम्पानियाबो दा मा खालामनो जाबाय दा फाइन लगायबाथ' आरो फैसाया बारा थांलायगोन ना थ' बेनि थाखाय दिगदार जागासिनो आरोना मा होनो नोङो ब्लग बनायनायाव थाफानो बायो मा जागोन Parasot Side Lawan mata malah sih mobile saya sendiri mati ne baik Oh saya sendiri mobile baik saya sendiri ke Batang apa di minta ada kita mali mobile baik saya sendiri tampil ini dia fungsi apa? Apa sih ini dia? Mobile game gila dia start. Mana ini kan? Oi, kalian ada. Malah skutiau gaw hasil solayannya aku nih cycle berai kesolaya ada nih. Cycle berai kesolaya ada aku. Gawa skuti थांदों मालाय आंखौ लाफालाया देलै दे नोंनि दिन दे दे गाखोबा साइकेलखौ बारना ला साइकेल बारनानै नों गाखोनांगौ गाखो साइकेलखौ बार गोलै जागोन गस्ला लादो स्कुटिया बोराय जाबाय दै नों सलाय Rara, bah, gas oleh mereka ke karena macam enjar le. Cycle lah zona yang lain, Mike, ompaya skuti kelan apa dah na, ompaya father ni cycle kelan apa dah, daya biar skuti soal na, daya biar cycle berkelan ni main nak langgan.
ओमफ्राय आङो स्कुटि लांगोन ओंखायनो आं दा इखौ माबाखौ स्कुटिखौ सालायबोनो होदों आरोना न'निफ्राय थ' जाब्लानि न' मोनसिगोन दा बेनिफ्रायनो 1 किल'मिटार थांनांगोन आरोना थ' माया एसे अज'खा नालाय ओंखायनो गारिखौ लाफानो जाबाय नालाय लेबेल सालायबोगासिनोसो नोंनि दिन दे माखा देखायनो लाजिबाय थायो इउटुबाव बाहेरावबो देखायनाया न' सिङावबो देखायनाया आं आरो न' सिङाव लाजिया बाहेरावसो लाजियो इउटुबाव भिडिअ बानायनो नायलांबाय थादो जिखिनि हायो नोंथांमोना ओइ साला मा टिटिलै नोम्फानि लामा मोनदो हरनोबो हाना गोसो बायदि मोनबाय नै आं नैबे मनसेखौ गारियाव दिखांना लाबोबाय आरोना रायजोफोर ओमफ्राय दा वाइफदो आरो जा आब'जों माबाखौ साइकेलाव थिखांना लाबोदों आरो बेगसे ओमफ्राय दा आंनिखौ लांग्रोनानै जायगाखौ आवग्रिना दोनैनि नङाबा जायगा मोननाय नङा बैसागो बोथोरनि थारमाने माइ सौनायफ्रा गोबां जागासिनो मानसिफोरा थ' ओंखायनो आं लांग्रोनानै जायगाखौ आवग्रिना दोनैनि आरोना जा नै साननै सानथाम सिगाङावबो एसे सौहैदो आरोना ओमफ्राय सौहैनायाव माखासेखौ लाबोनो हायाखैमोन ओमफ्राय बेनि थाखाय लेट जाबाय आरो नैबे माखासेया थ' बेखिनिखौ जोङो लांनानै संना लाना फैनोसै आरो दिनै哎呦我的妈！ 别笑。来吧。आजादिनि न'आव फैनो आजादि फैयाखै आजादि रायजोफोर भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना जुदि भिडिअ नायनानै मोजां मोनोबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो साबसक्राइब खालाम थ' बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय थेंक इउ थेंक्स फर वाचिं